खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि आइकनाव थुनानै अलाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। नोंथांनि गथ'आबो नुडल्स जायो नामा? जुदि जायो अब्ला सांग्रां जा। नुडल्स चिप्स बायनानै जाहोनायनि सिगां बेनि सम सिमाखौ नायनानै लाग्रो, नङाब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ। शुक्रबारखालि धेमाजि जिल्लायाव होखानाय सम सिमा बारनाय नुडल्सखौ जानानै देहा गाज्रि जानो गोनां जायो 4 उन्दै फरायसुलिफोरा। धेमाजि पासआलिनि गंसे दखाननिफ्राय सम सिमा बारनाय नुडल्सखौ बायनानै लांना जानायनि जाहोनाव बे गिथावना थासारिया जायो। धेमाजि जिल्ला पासआलि टंगनापारा गुदि फरायसालिनि 5 थाखोआव फरायनाय बे 4 फरायसुलिफोरा फरायसालियावनो खर' गिदिंनानै हुस गैयै थासारि जायो, जायखौ नुनानै हाखु दाखुयै 108 एम्बुलेन्सनि जोहै धेमाजिनि देहा फाहामसालियाव लानानै थाङो। डाक्टरा फोरमायनाय बादिब्ला फरायसुलिफोरा दा मोजां थासारियाव फैबाय आरो बैफोरबायदि जिनिसखौ जानायनिफ्राय सांग्रां जानो थाखाय खावलायो। चिरां जिल्लायाव मोनसे सोमोनांथाव मुगैथाव जाथाय जादों। गावनि बिसिखौ बुथारनानै गोथै सह'खौ फबनानै दोनदों फिसाया। 13 साननि उनावसो गोथै सह'खौ बोखांनो हायो। फबनाय हाखरनिफ्राय जावनानै बोखांनाय जायो गोथै सह'खौ। बे जाथाया चिरांनि आमगुरि थानानि सिङाव थानाय जनता बाजार ओनसोलनि सनापुर गामियाव जादों। फोरमायनाय बादिब्ला 60 बोसोर बैसोनि गावराव नार्जारिया 23 मे खालि हरनि समाव जौ फेनानै न'खराव दावराव दावसि नांज्लायफैयो आरो बै समावनो थखन गंसेजों गावनि नैथि बिसि 45 बोसोर बैसोनि हाइति नार्जारि थामहिनबा 3 फिसाजो आरो सासे फिसाज्ला गोनां बिमाखौ खर'आव बुनानै बुथारो। बिनि उनाव फिसाइ गावराव नार्जारिया गावनि न'नि उनथिंजायनि गय बागानाव हाखर जावनानै फबनानै दोनहैयो। मख'नो गोनांदि दुथां फिसाइ गावराव नार्जारिखौ पुलिसआ खाबाय। क'क्राझार जिल्लायाव हा-हुखौ लानानै मोननै हानजानि गेजेराव बुलायनाय जाथाय जादों। बे जाथाया क'क्राझार जिल्ला फकिराग्रामनि नामापारायाव जादों। फोरमायनाय बादिब्ला फकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय नामापारायाव हिन्दु सुबुंनि दखरसे हाखौ मुसलमान सुबुंफोरा सेना लानो नाजादोंमोन, जायखौ लानानै मुसलमान सुबुं आरो हिन्दु सुबुंफोरनि गेजेराव बुलायनाय जाथाया जायो। बे जाथाय जानाय समाव बिटिआरनि इएम अरुप कुमार दे बिथाङा जाथायसालियाव दंहैयोमोन होननानै मिथिनानै मोन्दों। जाय हाखौ लानानै बे दावराव दावसिया जायो, बै हाखौ गुबुन सुबुं सासेया 2 लाख राङाव हानि बिगोमाजों बायनो थाखाय बाथ्रा खालायदोंमोन। नाथाय ओनसोलनि गुबुन मुसलमान सुबुङा 2 लाख रांनि बांसिन रां होनानै हानि बिगोमाजों सावरायलायनानै हाखौ लानो नाजादोंमोन। बैफोरबादि बेले बेजेखौ नुनानै हिन्दु सुबुंफोरनि गामिनि रायजोआनो हाखौ बायनानै लानो थियारि जानानै बै हायाव जेब्ला बेरा होनो थाङो, बै समावनो मुसलमान सुबुंफोरा बायदि जाथि जं लानानै गाग्लोबफैयो। जाउनाव परेश बर्मन, निपेन बर्मन, बिश्वजित बर्मन, सुकनि बर्मन, सुशान्त बर्मन, नबकान्त बर्मन, परमेश्वर बर्मन, मन्टु दास, मिनुति बर्मन आरो दिनेश्वरी बर्मन मुंनि सा 10 सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जायो। मिरुनि सरकाराव मन्थ्रि दाबि खालामदों बर'नि आफाद इउबिपिअआ। 18थि लकसभा बिसायख'थिनि फिथाइखौ थांनाय 4 मेआव फोसावखांनायनि उनावनो एनडिएआ सरकार दानांगौनि थाखाय एनडिएनि हानजाफोरनि गेजेराव गोबांथार सावरायलायनाय जालांनायनि उनाव फैगौ 9 मेआव भारतनि गिबि मन्थ्रि महरै नरेन्द्र मदि बिथाङा समायखिरा लानो थांगासिनो आरो हादराव एनडिएनि सरकार जानो थांगासिनो दं। दा बै दानो गोनां एनडिएनि सरकाराव बर'निफ्राय एनडिएनि बिजाथि महरै देरहालांनाय इउपिपिएल दोलोनि जयन्त बसुमतारी नङाब्ला राज्य सभायाव एमपि महरैनो थाहैखानाय रोंगोरा नार्जारी बिथांमोननि सोरबा सासेखौ मिरुआव सासे मन्थ्रि बिबानखौ होनांगौ होननानै इउबिपिअआ दाबि दैखांदों। बै दाबिजोंनो लोगोसे इउबिपिअनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथांमोना बर'फोरनि 3थि गोरोबथा बिटिआरनि 5.1 दफानि जोहै दाजानाय बिटिआरनि बायजोनि बर'फोरनो दानानै होनाय बिकेडब्लिउएससिआव थाबैनो बिसायख'थिखौबो खुंनानै होनो थाखाय सरकारनिसिम दाबि दैखांहरो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।